लोगोफोर नै बे फट'खौ नुना लोगोफोर दिनै मनालिसा एक्ट्रिस हाज'वारिया बिराद दुखुजों गाबदों लोगोफोर। नोंथांमोन आं फोरमायनो थांगासिनो लोगोफोर मनालिसा हाज'वारिया मानि थाखाय एसेबां गाबदों आरो दुखु जादों बिनि आं नोंथांमोननो फुल भिडिअ होनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो आङो बिथांनि मा जादों जिउ लाइफआव मा जायाखै नोंथांमोननो फारि फारि खोन्थानो थांगासिनो मानि थाखाय गाबदों बिथाङा दिनै नङा होनबा। नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ होनबा लोगोफोर। अके लोगोफोर नोंथांमोना मनालिसा हाज'वारि बर'नि एक्ट्रिस सबसे बेस्ट आरो समायना रमायना नङा होनबा। बयबो नोंथांमोना सिनायखायो बिथांखौ रावबो सिनायै गैखाया नङा होनबा जोंनि बर' हारियाव। जोंनि बर' इन्डास्ट्रिनि टप हिर'इन एक्ट्रिस बुंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा होनबा। बिथाङा बिराद समायना दासान्दि बर'नि इन्डास्ट्रियाव बिथाङा माने गोबां एवार्डबो मोनबाय बिथाङा। ओमफ्राय गोबां मोजां मोजां फिल्मबो दिहुनबाय एलबामफोरबो दं बिथांनि। ओमफ्राय आंनिथ' बिराद बेस्ट आरो मनालिसा हाज'वारिनो। ओमफ्राय नोंथांमोन आं फोरमायनो थांगासिनो लोगोफोर दिनै जे जोंहा मनालिसा हाज'वारिया नैबे फट'खौ लानानै माने गोबां भाइरेल जादों बा भिडिअ'फोर्स दोङो बिथांनि। नोंथांमोना इउटुबाव थांबा फेसबुकाव थांबा नुनो मोनगोन मानि थाखाय बिथांमोना दिनै बा बिथांनि भिडिअ'आ दिनै भाइरेल जादों बा फट'आ भाइरेल जादों नङा होनबा। ओमफ्राय गोबाङानो मिथिया नोंथाङा जाय नोंथांमोना मिथिया बिथांमोननि थाखायसो बे भिडिअ'आ। ओमफ्राय भिडिअ'आ जाहैबाय जेनेबा लोगोफोर बे फट'नि मेन रिजनानो जाहैबाय मा होनबा मनालिसा हाज'वारिया मोनसे फैबाय थानाय माने बे जोमै दाखा 2नि मोनसे स्क्रिप्ट भिडिअ बानायदों लोगोफोर। बेनिनो मोनसे गाबनाय रल्स दं लोगोफोर। बाखि जेबो नङा बिदि जेबो इसु गैया भाइरेल बिदि बिथांनि गाबनायनि रल्स आरो नङा होनबा। बे गाबनायनि रल्स ओरैबायसि गाबखादों ओमफ्राय माने दुखुजों ओरै गाबदों आरो नङा होनबा। बे फट' भाइरेल जादों सेयार खालामदोंमोन नालाय बेखौनो आंबो जेनेबा जोमै दाखा 2 नोंथांमोना नेनानै थागोन जेनेबा नेनानै थादो। बिथांमोननि गोदान मुभि फैगासिनो जोमै दाखा 2 नोंथांमोना नायनो मोनगोन। ओमफ्राय बेवहाय हिर' हिसाबै जोंहा राजा दोङो ओमफ्राय लिंसारमोनबो दोङो मनालिसा बिथ' दंखायो नङा होनबा। जोबोर मोजां मोनो आं बिथांमोननि एक्ट्रेसफोरखौ आंनि बेस्ट फेभरेट। जिखियानो जाया लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ स' माच।